Bibwnag godai deglai बोसोराव माबायदि सना नांगौ नोंनो बारा दाम गोसानि दाबि सैलायाखै आबाद मावनायानो जाथारासै बारा दाम गोसानि दाबि सैलायाखै आबाद मावनायानो जाथारासै हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि इन्ट्र' आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे थ' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन थ' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गुगोल बाबा टीमनिफ्राय मोनसे गोदान आपकामिं बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे फैनो गोनां आपकामिं मोनसे बैसागु मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्शन बा बबे चेनेलावहाय नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांदो लोगोफोर थ' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं मोनसे बैसागु अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों बिबोनां गदाय ओमफ्राय लोगोफोर बे बिबोनां गदाय आपकामिं मोनसे बड' अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ जों नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फेस्ला फावखुंगुर बिथां फैला जे बरगयारी आरो बिथांजों लोगोसे रितिसा उजिर बिथां आरो बिथांजों लोगोसे आरोबाव रिजुमनि सरगियारि बिथांमोननि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं मोनसे बैसागु मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों जेलसिं बसुमतारी बिथां आरो डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों सोमावसार बसुमतारी बिथाङानो लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना बे बिबोनां गदाय आपकामिं मोनसे बैसागु मिउजिक भिडिअखौ GFP प्रेजेन्स चेनेलाव नोंथांमोना नुनो मोनगोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं मोनसे बिबोनां गदाय आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर आरो नोंथांमोना सोरसो दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय बे मोनसे बिबोनां गदाय आपकामिं मोनसे बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो थ' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आपकामिं मिउजिक भिडिअफोरनि आरो बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव थाबैनो मोनथिग्रोनाय बायदि स' थेंक इउ फर वाचिं नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर।